खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ, धालिगावआव थाव खावनायाव आसाम पुलिस जवानखौ हमदों। चिराङाव थाव खावनाय रेकेटआव पुलिस जवान हमदों। मोनसे सोमोनांथाव जाथायाव काजलगाव पुलिसआ धालिगावआव मोनसे थाव खावनाय रेकेटखौ बोखांनो हादों, जाय आसाम पुलिसनि सासे मावख'आरि जवाननि लोब्बा थानायखौ बेरखांहोदों। मोनसे स्रोद सुलुंनि बिथाजों सं दाननानै काजलगाव पुलिस थानानि बिबानगिरि रितुलमणि दासनि दैदेननायाव मोनसे पुलिसनि हानजाया रबिन गयारीनि गंसे गेरेजाव सिग्रोमदोंमोन। बङाइगाव रिफाइनारिनिफ्राय फैबाय थानाय गंसे AS16AC2800 नम्बर गोनां टेंकारनिफ्राय थावनि दैखौ गोजा आखाइजों दैथायहरनाय साब्रै सुबुंखौ हमनाय जादों। हमजानाय सुबुंफोरनि गेरेजाव रबिन गयारी, बिक्रम दास, तन्मय नाथ आरो निकुंजन नाथ दं। बङाइगावनि रिफाइनार ट्रिबिउनेलाव थिसनजानाय गयारीआ टेंकारखौ गुबुन लामाथिं लांनो थाखाय गावनि गोहोमखौ बाहायदोंमोन होनना अजद होदों। बिथांनि बांलांनाय सम्पथिफोरा मोनसे गिदिर नेटवार्कनि सन्देह सोमजिहोदों। काजलगाव पुलिसआ नायबिजिरगासिनो दं। थाबैनो आरोबाव जौगाखांनायनि आसा दं। नैथि खौराङाव दङ, श्रीभूमियाव उन्दै गथ'साखौ आथोनारि गाग्लोबनो नाजानायनि दायाव 50 बोसोर बैसोनि लाइमोनखौ खादों। आसामाव उन्दै गथ'सानि सायाव गाग्लोबनो नाजानायनि दायाव सासे सुबुंखौ हमदों। निलामबाजार पुलिसआ 3 एप्रिलाव दासग्राम श्रीभूमियाव सासे उन्दै हिन्जावसाखौ गाग्लोबनो नाजानायनि दायाव सासे 50 बोसोर बैसोनि हारिस उद्दिनखौ खायो। श्रीभूमिनि एपि पार्थप्रीतम दासनि बायदिब्ला उद्दिनआ गाग्लोबजाग्रानि न'आव हाबदोंमोन जेब्ला बियो हारसिं दंमोन आरो बिखौ गाग्लोबनो नाजादोंमोन। बबेखानि बिथांजोनि नखरा फैनायनि सिगांनो बिथाङा खारलांदोंमोन। पुलिसआ गोख्रैनो फिननाय होदोंमोन, गाग्लोबजाग्रानि बिबुंथिखौ रेबगान्थिदोंमोन आरो बिथांजोखौ आनजादनि थाखाय मोनसे सावफाहामारि सुबिदायाव थिसनदोंमोन। बे जाथाया रैखाथिनि जिंगाखौ सोमजिहोदों, गुबैयै गंसे रायजोआरि बासआव गुबुन मोनसे आथोनारि गाज्रि खालामनायनि जाथायनि उनाव। बिबानगिरिफोरा लोब्बा थानाय सुबुंफोरनि धोरोमारि सिनायथिखौ नायनानै जेंनाखौ होबथानो थाखाय DYSP मावख'गिरिफोरखौ थिसनदोंमोन। ओनसोलाव न्यायखौ रोखा खालामनो आरो गोजोन लाखिनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। थामथि खौराङाव दङ, उदालगुरियाव आसामनि मुलुग रेकर्ड सिफायनाय बिफां गायनाय हाबाफारिखौ गिख्रंथाव अर। आसामनि अमृत बृक्ष आन्दोलनाव गिख्रंथाव अर खामनायनि जाहोनाव 10 लाख बिफां-लाइफां खहा। उदालगुरिनि सिकारि भांगायाव मोनसे गिख्रंथाव अर खामनायनि जाहोनाव 10 लाख बिफां-लाइफांफोरखौ सावना हांगार खालामबाय, जाय आसामनि हाबिला गोनां अमृत बृक्ष आन्दोलनखौ फोजोबस्रांदों। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माजों जागायजेननाय बिफां फुलि गायनाय हाबाफारिनि थांखिया मोनसे मुलुगनां आबहावायारि बेन्चमार्क गायसंनाय। 3.33 कौटि रां थिसननायजों खाम्फा बिथांखिनि सिङाव गायजानाय बे बिफां-लाइफांफोरा आसाम-अरुणाचल सिमायाव लांदां हाखौ सोलायनो थाखायमोन। बबेखानि दुथांफोरा अजद होनाय बायदियै जायगायाव अर सावदोंमोन, जाय रैखाथि आरो सामलायनायनि सायाव जिंगा सिखांदोंमोन। आबहावायारि सानसुमैफोरा दै जगायनाय आरो सामलायनायनि आंखालखौ मुंख'नानै गाज्रि मावफुंनायखौ सोंखारिदों। मावथि दिलीप नाथआ गिबि मन्थ्रिखौ खहाखौ फोरमान खालामनो फेर फाथिदों। आसाम हाग्रा बिफानआ नायबिजिरनायखौ जागायदों, नाथाय सोंलु थाबाय थादों, बेफोरबायदि मावथांखिफोरखौ रैखाथि होनो हागोन ना हाया। ब्रैथि खौराङाव दङ, बिटिआरनि स्पेस लेब, लाइमोन बिगियानगिरिफोरनि थाखाय मोनसे गोदान मुगा। बिटिआरआ गावनि स्पेस लेबफोरजों सोलोंथायाव जारिमिन सोरजिगासिनो दं। मानगोनां सिएम श्री प्रमद बर'आ बावैसो सिगां टिपकाइ गोजौसिन गेजेर फरायसालियाव सुनिलाल नार्जारि गोसोखां स्पेस लेबखौ बेखेवदोंमोन। बेजों लोगोसे बिटिआरआव दा सोरखारि फरायसालिफोराव गंथाम स्पेस लेब दं, सा-सानजा भारतआव मोनसेल'। बे नायसोमसालिफोरा फरायसाफोरखौ आखाइजों सोलोंनाय होयो, जिंगासिनाय सोमजिहोयो आरो इयुननि अख्रांमा बिगियानगिरिफोरखौ थुलुंगा होयो। बे हाबाफारिया लाइमोन गोसोखौ महर होदों आरो बिसोरखौ बिगियान आरो अख्रांमा नायबिजिरनायाव मोनसे गोजों इयुननि थाखाय थियारि खालामगासिनो दं। बाथि खौराङाव दङ, गेदेर फोरबोआव बारलांफा नार्जारिया आसामनि गोजौसिन नोगोरारि सन्मान आसाम गौरब बान्थाखौ आजावबाय।
आसाम सोरखारा बृहस्पतिबाराव गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव मोनसे गिदिर फोरबोआव गोजौसिन रायजो नोगोरारि बान्था 2024 खौ गथायदोंमोन। बे हाबाफारियाव रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्य आरो गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बाहागो लादोंमोन। रायजोनि गोजौसिन मान आसाम वैभव बान्थाखौ लेफ्टिनेन्ट जेनेरेल राणा प्रताप कलिता आजिरा मोन्नायनो होनाय जादोंमोन। आसाम गौरव बान्थाखौ सुब्रमण्यम राम दराय, डक्टर बाप्पी पल, डक्टर पुराबी शइकिया, दिपेन बरुवा, हेमन्त दत्त आरो उमा छेत्रीनो, जाय उनाव लेङाइ कमिसनारनिफ्राय मोनगोन, बिसोरनो गथायनाय जादोंमोन। आसाम गौरव बान्थाखौ फुलेश्वरी दत्त, मीनाक्षी दास, पार्थिब सुन्दर गगৈ, धीरेन्द्र नाथ पल, हरिदास दास, बिनं तेरन, नजरुल हक, बिश्वजित बरा, भारत चन्द्र कलिता, बारलांफा नार्जारी, रामचन्द्र शशनी, उपमन्यु बराकाकति, डेभिड प्रतिम गगৈ, सौरान आहेम, बारेकुरि गामि आरो हातीबुन्धु गाव गोसोआरि आफादनो होनाय जादोंमोन। बे बान्थाफोरा गुबुन गुबुन सेक्टरफोराव साबसिन बिहोमाफोरखौ मान होयो, जाय साबसिनखौ गनायथि होनो थाखाय आसामनि रादायखौ दिन्थियो। 6थि खौराङाव दङ। 9 निफ्राय 11 एप्रिलसिम गुवाहाटीआव जागोन सीमान्ता क्रीड़ा महोत्सव 2025। सीमान्ता चेतना मंच पूर्वोत्तर सीएमआ गोबां आसा खालामजानाय सीमान्ता क्रीड़ा महोत्सव 2025 नि खालारखौ फोसावबाय, जाय 9 निफ्राय 11 एप्रिल 2025 सिम गुवाहाटीनि सरोजाजाइनि इन्दिरा गान्धी एथलेटिक्स स्टेडियामाव जागोन। बे बोसोरारि गेलेमु फोरबो, जायनि थांखिया हायुंआरि सांग्रांथिखौ बांहोनाय आरो सीमा ओनसोलाव थाग्रा लाइमोनफोरनि गेजेराव हादोर अनफावरि गोसो सोमजिहोनाय, आसामनि गेजेर हायुंआरि सीमा जिल्लाफोरनि माखासे साबसिन लाइमोन एथलीटफोरनि बाहागो लानायखौ नुनो मोनगोन होनना मिजिंथिनाय जादों। 7थि खौराङाव दङ। बड'लेण्डआव गोदानै जोनोम मोननाय राजखान्थि दोलोनि सायाव प्रमद बर'नि फिनजाथाय। बर' गोरोबथाया सोलिबाय थायाखै होनना अजद दैखांनानै बुधबाराव बर' भुमियाव मोनसे गोदान राजखान्थि हान्जा जोनोम जायो। बारग' एनडिएफि दैदेननाय गोदान राजखान्थि दोलो अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड जोनोम जानायनि उनावनो बिटिआर काउन्सिल ओनसोलनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ फिनजाथाय फोरमायदों। सुबुंखान्थियारि हादोराव गोबां गोदान राजखान्थि दोलोफोरा फैनो आरो थांनो हागौ होनना प्रमद बर'आ बुङो। आं सानाखै दि बेनि सोमोन्दै जेबो बेरेखा दोलो एबा बुंनांगौ गैया। आं लुबैयो दि बिटिआरनि 35 लाख सुबुंफोरा गोजोन खौसेथि आरो जौगानायनि थाखाय खामानि मावगोन। आं सानो गोदानै दाजानाय राजखान्थि दोलोआ फैबाय थानाय बिटिआर बिसायख'थियाव जेबो गोहोम खोख्लैगोन। बेनि गेजेरावनो बिटिआरनि गाहाया परिसियन दिलीप बर'नि समाज बेरेखा खामानियाव गोख्रै फिनजाथाय होनानै बुङो दि मोनसे गोग्गो आरो मोजां समाजाव जाय गाज्रि दं बेखौ मदद एबा नाजावनायनि जेबो जाहोन गैया। बेनिखायनो दोलोआरि थाखोआव बे बिथिङाव जोबोद थाबैनो राहा लानाय जागोन। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो, अब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।